Hi friends, this is Birjoy Brahma and welcome back to my YouTube channel. So लोगोफोर आङो दिनै नोंथांमोनजों सासे मुंदांखा सुबुंनि सायावसो आङो सावरायनो नागिरदों। थ' बिथाङानो जाहैबाय IPS अफिसार आनन्द मिश्रा। थ' बिदिब्ला जोङो बिथांनि बाय'ग्राफिनि सोमोन्दै जिउनि सोमोन्दै जोङो एसे मिथिनानै लानि। आनन्द मिश्राया जाहैबाय बियो भोजपुर डिस्ट्रिक्ट बिहारनि आरो उन्दैयावनो बिथाङा वेस्ट बेंगलाव बिफाजों लाबोजानानै बेयावनो बिनि फरायनाया जायो। बिनि बिफाया हिन्दुस्तान मटर्सआवहाय इन्जिनियर। दा बिथांनि जिउआ वेस्ट बेंगलाव उन्दैनिफ्रायनो खांबोजानाय जादों आरो बिनि फरायनायफ्रा बेयावनो जाबोदों। स' बिथाङा सासे ग्रेजुवेट मानसि आरो बिथाङा 2005 आवनो वेस्ट बेंगल पाब्लिक सार्भिस कमिशनाव बिथाङा साख्रि मोननो हादोंमोन आरो बिनिफ्राय बिथाङा UPSC निबो ट्राइ खालाम बिथाङा 2011 बेचआव बियो क्लियार जानो हादों। दा बिथाङा 2011 आव IPS आनजादखौ उथ्रिनानै बिथाङा आसाम एन्ड मेघालया केडाराव बियो सायख'जादों, सेलेक्ट जादों आरो बिनिफ्राय ट्रेनिं लानानै बिथाङा 2013 निफ्राय 2017 सिमा मेघालय स्टेटआव बिथाङा IPS हिसाबै खामानि मावबोदों। दा बिनि उनाव बे समावथ' जोङो मिथियामोन, नाथाय जेब्ला 2017 निफ्राय आनन्द मिश्राया आसामाव पस्टेड जायो बा ट्रान्सफार जायो। आसामाव बियो धुबरी डिस्ट्रिक्टआव जोंनि साखाथियावनो थानाय धुबरी डिस्ट्रिक्टआव बिथाङा IPS हिसाबै थिसन जायो। बिथाङा IPS हिसाबै धुबरी डिस्ट्रिक्टआव थानाय समाव ओरैबायदि खामानि मावदों। स' बिथाङा सासे मेरिड आरो बैसोआ बारा गिदिर जायाखै। बिथांनि जोनोम साना 1 जुन 1989 नै दाख्लैसो बिथाङा गावनि बार्थडे सेलिब्रेट खालामदों आरो बिथाङा ओरैबायदि बियो बाइक सालायनोबो मोजां मोनो। बिनि हबिया बा पेशना बाइक आरो गिटारिस्टबो बिथाङा गिटारबो दामनो। स' बिथाङा ससियेल मिडियायाव दिनै ओरैबायदि जाबोबाय, जेब्ला धुबरी डिस्ट्रिक्टआव बियो IPS जानानै नै दाखालि जोंनि आसाम गभर्नमेन्टआ माखासे जे सोलायथाय लाबोदों, जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि SP फोरखौ सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिसफोरखौ बिथांमोना चेन्ज खालामदों, सोलायलायदों। दा बे सोलायनायनि बेलायावसो जोङो मोनदांनो हादों जे आनन्द मिश्राया माबायदि। जेब्ला धुबरी डिस्ट्रिक्टखौ बिथाङा नागारनानै नगावनि फारसे ट्रेन्सफार जानांगौ दङमोन, बै समाव बिथांखौ मोजां मोनग्रा, बिथांनि फलोवार्सफोर, बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा, जायहा बिथांनि खामानिखौ मोजां मोनदों, बैसोर बिथांमोना SP अफिसाव थांनानै बिनि क्वार्टाराव थांनानै प्ले कार्ड लायै मा खालामदों? We want Anand sir। बिथांमोना आनन्द मिश्राखौ गावसिनि डिस्ट्रिक्टआवनो लुबैबावदों SP हिसाबै। थ' सासे IPS अफिसारनिफ्राय बा पुलिसनिफ्राय बा सासे पुलिसखौ जोङो खुनु डिस्ट्रिक्टआव बेबायदि नांगौ बिदि डिमान्ड खालामलायनाय जोङो खोनाफेराखैमोन। बाट आनन्द मिश्रानि बेलायाव एसे डिफारेन्ट। दा बिथांनि खामानि मावनायफ्रा मा जोङो बेखौ नोजोर होनांगोन ना, मा खामानि मावदों आरो मा खामानि मावनानै बिथाङा मोजां मोनजादों। बिथाङा सासे ओरैबायदि मोजां मानसि, काइन्ड हार्टेड, माने गुरै गोसोनि, आरो बिथाङा इयुथ्सफोरजों थाब कानेक्ट जानो हायो, बिथांनि बे पार्सनालिटि। दा बिथाङा ससियेल मिडियायावबो दङ, बिथाङा फेसबुक इउटुब चेनेलबो दङ बिथाङा। दा बैफोरनि गेजेरजों बेहा फलोवार्सफोर दङ आरो जोङो मिथिगौ IPS आ मा साख्रि। सासे IPS मोननाय जोङो सुबुङा जोंनि इन्डियायावनो सबसे देरसिन एग्जाम, जायखौहाय जोङो इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशन होननानै बुङो, बै एग्जामखौ पास जानानैसो IPS जानो हायो। थ' बिथांनि फलोवारफोर आरो बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोनग्रा, बिथाङा मा खामानिफोर मावदोंमोन? सबसे ड्राग्सनि सायाव बिथाङा धुबरी डिस्ट्रिक्टखौ ड्राग्स फ्रि डिस्ट्रिक्ट हिसाबै बियो गायसननो नाजादोंमोन आरो बिथाङा जोंनि रायजोनिफ्राय गुबुन हादराव मोसौनि फालांगिफोर आरो माखासे गेना फालांगिफोरखौ बिथाङा
दबथायदोंमोन बिथाङा फिल्डआवसो थांनो मोजां मोनो अफिसाव बारा मोजां मोना जाहैदों बिथाङा खामानि मावनो थाखाय स' बिथाङा ओरैबायदि डेडिकेटेड गावनि खामानियाव बे फिल्डआव थांनानै गावनो थाङो आरो गावनो थांनानै बेयो फिल्डआव ग्राउन्ड लेभेलाव थांनानै बियो केसफोरखौ स्टाडि खालामो थ' बैफोर खामानिनि थाखायनो बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुङा धुबरी डिस्ट्रिक्टआव गोबां जाबोनो हमदों दा बै एसेबां मोजां सासे IPS बा सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बिथांखौ मोजां मोननानै बै जायगानि सुबुंफ्रा हगारनो बादों बिथाङा नगावआव ट्रान्सफार जादों नाथाय धुबरी डिस्ट्रिक्टनि जाय बिनि मोजां हास्थायग्रा सुबुंफोर बिथांमोना बिथांखौ लाखिफिननो थाखाय आसाम गभर्नमेन्टनिसिमबो बिथांमोना सुबुंफ्रा एपिल खालामदों थ' उपाय गैया सासे सरकारि साख्रिआवला हिसाबै बिथाङा सरकारनि बिथोन बायदिखौ मानिनो गोनां जायो थ' जोङो बै समावसो जेब्ला ससियेल मिडियायाव नुयो जे बिथांनि फलोवार्सफोर बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा एफाबां दङ बिथाङा माबायदि खामानि मावदों थ' बैखौ जोङो हमदांनो हादों दिनैहाय लासैनो बेयो फकासाव फैबाय आरो दिनै सासे आनन्द मिश्राया बयजोंबो मिथिजानाय आसामनि गेजेराव आरो भारतनि गोबां जायगायावनो बिथाङा मिथिजानाय सासे IPS अफिसार आरो गोबां IPS अफिसारफोरखौ पुलिसफोरखौ बिथाङा दिनै इन्सपायार खालामदों खामानि मावनो थुलुंगाखांहोदों जे आनन्द मिश्राया बेबायदि मावदोंमोन आरो गुबुन पुलिस अफिसारफ्राबो बेबायदि मावनो हयथ' बाध्य जानांदों दा बिथाङा धुबरी डिस्ट्रिक्टनिफ्राय नै थांनाय मेनि गेजेर खन्द'आवसो बिथाङा ट्रान्सफार जाबाय नगावआव थांबाय नगावआव थांनाय लोगो लोगो 24 घन्टानि गेजेरावनो अफिस जिरायखांनानै 24 घन्टानि गेजेरावनो बियो मा खालामदों ड्राग्स माफियाफोरखौ बिथाङा हमदों होसो होसो हमदों गावनो थांदों होसो होसो हमदों दा दिनै बेबायदि सासे 24 घन्टानि बिथोरावनो गाव ट्रान्सफार जानानै अफिस हमहैनानै 24 घन्टानि गेजेरावनो ड्राग्स माफियाफोरखौ हमनो हानाय थ' बिथांनाव ओरैबायदि बियो टेलेन्टेड जे बैफोर गाज्रि गेना समाजनि माखासे खान्थिफोरखौ खामानिफोरखौ बिथाङा हेन्डेल खालामनो हानाय बिथांनाव गोहो एबा रोंगौथिया दङ थ' बिनिखायनो दिनै सारा आसामाव गोबां डिस्ट्रिक्टआ आनन्द मिश्रा बायदि SP खौ सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिसखौ हास्थायदों लुबैदों इभेन जोंबो चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि डिस्ट्रिक्टआव आंबो आंनि पार्सनेलि हिसाबै आंबो लुबैदों थ' बिथाङा सासे ओरैबायदि मोजां सुबुं दा बिथांनि फलोवार्सफोर बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफ्रा बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै आनन्द मिश्रा जोङो फेसबुकआव इउटुबाव टुइटाराव दिनै आनन्द मिश्राखौ सार्च खालामोबा जोङो आनन्द मिश्राखौ जोङो नुनो मोनो दा बिथाङा बोरैहाय एफाबां फेमास जाबोखो आङो दहायनो खोन्थाबाय जे बिथांनि खामानि मावनायफ्रा मोनसे जोंखौ इन्सपायार खालामदों इभेन आंखौबो इन्सपायार खालामदों हयथ' नोंथाङाबो आनन्द मिश्रानि खामानि मावनायजों हयथ' इन्सपायार जाबाय बा इन्सपायार जागोन आरो नोंथाङा मिथिगौ आनन्द मिश्राया मा सोर थ' लोगोफोर आङो दिनै गुसुङै आनन्द मिश्रा IPS इन्डियान पुलिस सार्भिस जाय सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस दा कारेन्टलि बियो नगाव डिस्ट्रिक्टआव SP जाहैबाय थ' सानसे हयथ' जोंबो जोंनि डिस्ट्रिक्टआव आनन्द मिश्राखौ मोनगोन आरो दिनै समाजा मा जाबोनो हमदों दिनै ड्राग्सनि थाखायनो जोंनि इयुथ्सफ्रा उन्दै सेंग्रा गथ'साफ्रा मा जाबोनो हमदों दिनै ड्राग्सआव फेग्रा मुवायाव गोदोसोनानै दिनै गावनि न'खर गावनि बिमा बिफा गावनि केरियार गासिखौबो स्पइल खालामनानै लाबाय थ' बिनि थाखायनो दिनै आनन्द मिश्राया मोनसे बिराद मोजां खामानि दं जाय खामानिखौ आङो नबेल खामानि होननानै बुंदों स' दिनै बिथाङा काउन्टारबो जालायलायदों गावलायलायनांगौबो जादों ड्राग्स माफियाफोरजों जोङो नायदो बिजिरदो जे ड्राग्स माफियाफ्रा बेसेबां गिदिर बिसोरनि आखायाव पिस्तल थायो सिलाइ थायो गावग्रा आगजुफोर थायो थ' होमबा जोङो जुदि बिसोरजों फेस जानांगौब्ला बिसोरजों चेलेन्ज लानांगौबा दिनै सासे आनन्द मिश्रामोन बायदि IPS अफिसार पुलिस अफिसारफोरनि जोङो गोनां थ' जोङो अब्लासो जोंनि आसामाव जोंनि हादराव बै ड्राग्सनि जे साग्लोबसारनाय बेखौ जोङो हमथानो हागोन थ' आंबो दिनै बेखौनो हास्थायदों जोङो आनन्द मिश्रामोन बायदि खामानि मावग्रा IPS अफिसार जों मोननो हाथों मोनबाय थाथों आङो बेखौनो आसा खालामनानै दिनै नोंथांमोनजों
गुसुं आनन्द मिश्रानि सोमोन्दै आङो बाथ्राखौ लाखिबाय